एकदम बेजों खुनु सम्पर्क गैला पार्टी सजनजोंबो सम्पर्क लाहैला आङो फैहैलाबो गामियावबो फैनो मोनला आं बे थांखिखौनो दा 7 बोसोर खालामदों। So hello लोगोफोर फिन खेब आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जासिहरबाय। आसा लोगोफोर आङो जि भिडिअखौ नुनाङा माने बे भिडिअखौ माने नुबाय थायो आरोना माने बे बिदि ससियेल मिडियाफ्राव माने मा होनना बुङोबा गुबुन हारिजों जुलि जायो, जुलि जानानै खान्थि गैया माबा गैया बुदलायनाय माबानाय बेबायदि जायो आरोना माने जिहेतु नुगासिनो माने होमबाबो गारा आरोना माने गुबुन हारिजोंल' जुलि जानाय माबानाय खोनाखाथारो आरोना बेबायदि। तो नोंथांमोना लिरबोगासिनो माने गुबुन हारिजों जुलि जानायनि बिमा बिफाया सोमोन्दो गैला माने गारबाय आरोना न'आव दा नुदो जिबायदि दुखु बिमा बिफाया माने सोमोन्दोखौ गारबाय आरोना माने तो गारखागोन जिहेतु मालाय बिमा बिफाया बर' हारिजों गोरोबो बर' हारिखौ मोजां मोनो बेबायदि आरोना माने तो फिसाजोफोरा जुदि बिमा बिफानि मानखौ लाखियाबा उन्दैनिफ्राय फिसिनानै उन्दैनिफ्राय माबानानै तो बर'आ माने बिमा बिफाया बर' हारिजों जाजानो लुगैदोंमोन ओमफ्राय गुबुन हारिजों जाबाय फिसाजोआ एसां दुखुनि बाथ्रा आरोना माने बिमा बिफाया फेदेरनानै मोजां बर' धोनिनियाव हाबा हरगोन सानदोंमोन मान लाखिगोन सानदोंमोन गैया आंनि मुङा ऋषि कुमार नार्जारी आं आनिखाता गामिनि बासिन्दानि मानसि दा आंनि गथ'आ सासे मुस्लिम मानसिजों मोजां मोननानै हाबा जाबाय दा आंनि गोसो मथन आं हरनाय नङा बे हाबाया बोरैबा लामायाव मोजां मोननानै गोसो आं बेखौ आंनि नोजोराव गोलैयाखै आं उनावसो मोनथिदों मानसिनि खोथा बुंनाय खिन्थानायावसो आं मोनथिदों दा आं बे गथ'खौ उइलिंलि हिसाबै आं हाबाबो होआखै गावसोरसो खारखुमानानै कर्ट मेरिज खालामहैनानै मुस्लिम समाजजों कर्ट मेरिज खालामहैनानै बिदिबो जानानै थांदों आरो बिनिफ्राय फैफिननानै आंखौ थगायबावदों 6 दिनसो थाफैनानै आंखौ आरो बे गथ'आ थांफिननानै आरो बिनिफ्राय बिसि फिसाय हाबा जानानै बुलायनानै मारै जादों आं बुजियाखै खस्थ' जानानै बेयाव बिखा माबायाव गासिबो दागि जानानै फैनानै बिट्रिसना मोननानै गाव बे फिसायखौ नागारनाय जानानै आरो फैफिननानै आंनाव अन्तत 9 माससो NGOआव मावबावदों आरो मोनसे जायगायाव सरकारि मथे बेसरकारिनि खामानि बियो NGOआव मावदोंमोन दा बाहायबो आं सानसेदा मावहैदो होननानै बे समाव मोजां मोननाय बाथ्रायानो गैला नागारबाय आं गैला होननानै फैनानै आरो बिनिफ्राय बे NGO जोबनायनि परे आंनाव फैफिननानै फोरमायजाबाय आंनाव फैफिननानै अन्तत 3 माससो न'आव थाफैफिननायनि उनाव जे बोरै जाफिनखो बोरै चेनेल जाफिनखो बे चेनेलखौ आं मिथिया चेनेल जानानै बेजों लिंक जाबावबाय बे मुस्लिम सेंग्राजों फिसा गिदिर गोनां 9, 10 बोसोर 11 बोसोर 12 गिदिर फिसाजोबो दं हिनजाव गोनांखा ओमफ्राय मानसिया गावल' मोजां मोनदों न'खरावबो सैलायलाया आरो बिनि बिसियाबो गावनि फिसौनि ओंखामखौ सैनाय जाबाय नालाय बे बिसियाबो बेखौ न'आव दोनहोआ दस्रा जायगायावसो दोननानै संसारखौ बियो खालामो होमब्ला बेबादिसोबो बोरै सोलिगोन बियो आं बेखौ आसरित मोननानै दङ दा माबोरै मोजां मोननाय बिलाय बेथ' बाजै इन्टारेस्टसो जादों बिनि हाबाया आं बेखौ दा गोसोआव साननानै बिराद गाज्रि मोननानै दं आरोखि बिनि संसारा माबायदि जागोन थांफिनबावबाय आरो थांफिनबावबाय बे थांफिननायावबो बे गावनि भुल जों गासिबो फोरोंखाबायमोन बेखौ जों बिदि खालामना नों फैखाबाय जेला ओमफ्राय बियो आं बेखौनो मोजां मोनफिनबाय आङो बिनाव थांफिनसिगोन होननानै बियो नैबे दाखालि कर्टआव प्रथम लास्ट देखा जानायाव 15 तारिखआव बे आंनि गथ'आनो आंखौ मेगनाव बिमा-बिफाखौ मेगनाव बाला सारबाय एकदम बेजों खुनु सम्पर्क गैला पार्टी सजनजोंबो सम्पर्क लाहैला आङो फैहैलाबो गामियावबो फैनो मोनला आं बे थांखिखौनो दा 7 बोसोर खालामदों।
जिबायदि खालामो माने बिमा बिफाया फिसानिफ्राय फिसिनानै माने बिमा बिफाया देरनानै माने नामान गैया बायदि जायो गावनि पसन मथे थाङो आं हारसा बांगाल सेंग्रा गोसो दैदो थांनोसै बेबायदि जायो आरोना माने बिमा बिफाया मा फिसिनाया मुल्यआनो गैया जेबो बिमा बिफाया सानना थायो आंनिया फिसाया गोदोर देरगोन आं मोनसे जब बर' हारिदो गाजा गोमजा हाबा हरगोन बेबायदि फिलिंस मोनसे थायो आरोना माने ओमफ्राय फिसाजोफोरा माबाफोरा आं जायबा गुबुन हारिखौ लादो बेखौसो बुंदो दे गासैबो सिख्लाफोरखौ बुङाखै गाज्रि मोननाङा ना खुनु गोजोननाय गैया सिस्टारफोर गुबुन हारिजों हाबा जाना खुनु गोजोननाय गैया दा नांलाय खमलाया जाखायो न'फोराव माबाफोराव बर'फोरनिफ्राय थिग बेबायदि आरोना इसोरो माने गावनि हारिखौबा मिलायगौमोन खिन्थु जों बर' हारि नालाय ओइ मोनसे एंग्रा एंग्रि खालामनानै माबा मोनसे दाय थिखांनानै हेंगार हरनाय बायदि खालामहरबाय आरोना माने बेबायदिनो जायो आरोना माने खुनु गोजोननाय गैया होनना बुङो बेनिखायनो सिगांनिफ्रायनो बुंगासिनो दोङो गुबुन हारिया बर'फोर बायदि अननो रोङा बेबायदि आरोना माने लोगोफोर स' जोबोद दुखुनांथाव माने नैबे सिस्टारा माने हासबेन्डजों नांलायनानै न'आव फैफिनबायमोन ओमफ्राय बिमा बिफाया एलाव खालामलिया आरोना माने गावसोरनि न'आव एलाव होलिया माने सोलिया थिगानो दोङो माने बिमा बिफाया माने फिलिंस दंमोन मोनसे उन्दैनिफ्रायनो फिसिनानै मोजां न'खराव बर'फोरजों जुलि हरगोन माबागोन होननानै स' बिमा बिफानि खरसाखौ माने बारनानै गुबुन हारिजों जुलि जाहैदोंमोन माने फिसाजोआ दा माने बेखौ माने बिमा बिफाया दुखु मोनना दोङो बिमा बिफाया माने आघात जाना दङ माने जोंनि बारगायै फिसाजोआ गुबुन हारिजों थांबाय माबाबाय होननानै स' बिनो आरोना माने बिमा बिफाखौबो उन्दैनिफ्राय फिसियो बिमा बिफाफोरा बिमा बिफानि मानखौबो लाखिनांगो बिमा बिफानि बाथ्राफोरखौबो एसे बुजिनानै दिमागाव खामानि सालायनांगौ आरोना माने लोगोफोर